Moजां खोनायाखै मा होननायमोन? मा? जाखां लोंखां दुगैस्रां लोबस्रां दायो देलायगासिनो दं आरोना आङो एकदम माने मा होननानै बुङोमोन रे बे माबानि हिन्दी फिल्मनि दाग फुलाग्राया माना सन्जय दत्त बायदि जागासिनो आरोना आंना खानाया बे साननैसो एखेबारे सन्जय दत्ताबो हाया आरोखि ओरैबायदि सन्जय दत्त स्टाइल खानगासिनो आङो खानायखौ दारियाथ' दारि दा बुंसै गाइसफोर ओरैबायदि साफा जाबोगासिनो दं दा बेखौनो सैया खालामगासिनो सानैसो मानसिफोरा गाइसफोर ओमफ्राय जोंहा दा बयबो नै फिसाजोआबो ओंखारबाय बेनिफ्राय फिसाजो गिदिराबो दख'ना गानबाय दा बार्थडे जानो थांगोन आरोखि दा बिनि बार्थडेआ जोंहा एलबिनानि खैदिन उन्दै होन्दोंमोनलाय सानबा गिदिर जोंहा एलबिनानि सानबा गिदिर दा सानबानि दिनैनिफ्राय सानबानि उनाव जोंहा एलबिनानि बार्थडे जासिगोन गाइसफोर स' गाइसफोर नोंथांमोननिफ्राय आसा थाबाय गाइसफोर हाजासे लाइक मोनगोन जोंहा एलबिनानि बार्थडेआवनो आरो मा सना पाउडारखौनो जाबाय जोंहा आमाया बेनिफ्राय गाइसफोर आं सानदोंमोन मा एलबिनानि बार्थडेजों लोगोसेनो माने आंनि 100K जानायनि केकखौबो हाखागोन होननानै नाथाय जाफुंहैगोन आं बिराद निरायाव दोङो दा गाइसफोर बेनिखायनो फटाफट नोंथांमोना गाइसफोर शेयार खालामनानै हो भिडिअफोरखौ आरो साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामना हो गाइसफोर ओरैनोबा आंनि भिडिअखौ 100आव माने 10%ल' साबस्क्राइबारफोरा नायखायो आरो बांसिन 89-90% मानसिफोरानो माने आनसाबस्क्राइब मानसिफोरासो नायखायो खिन्थु साबस्क्राइब खालामना गालां गाइसफोर प्लिज बेनिखायनो आं माने फिसाजोनि बार्थडेजों लोगोसेनो आंनि माने बै इउटुबनि केकखौबो हाखानो नंदोंमोन गाइसफोर बेनिखाय फटाफट साबस्क्राइब खालामना गाइसफोर बेनिफ्राय जोंहा नों मा बुङो हा नंगौना नों मा बुङो एलबिनानि बार्थडेजोंनो लोगोसे 100K जानायनि केकखौबो हाखानो सानदोंमोन नङा होमबा जोंहा एसे बुंनानै हरदोब्रा अननानै साबस्क्राइब खालामना होदो होननानै दे ना बुंना नोंथांमोना नुदों जोंहानि फेनखौ जरासे स्ट्रंनो बेस्राफोर बिब' बिनानाव गाइसफोर बिसोर सानैदो बिब' बिनानाव गाइसफोर बिब' बिनानाव दा बिसोरखौ बिदाय होनायनि सम सफैबाय गाइसफोर दा बिसोरखौ बिदाय होनो थाखाय बै गोजौआव नुदों बै गोजौआव मोनसे गोदोर महाराजा फेन लगायनोसै नंगासिनो आं गाइसफोर लगायनो हाथ'वाखै दा नैबे बिब' बिनानाव सानैखौनो सलायगासिनो आरोखि ओरैबायदि बार नाङो गाइसफोर खामानियाव सोलियो गोदो कारेन्ट मोनैयाव बेजोंनो सोलिबा बिसोर सानैखौ बिदाय होनांसिगोन गाइसफोर ओरैबायदि मोजां साजायनानै गोनां बिसोर सानैखौ बिब' बिनानाव दा जोङो गालांबाय जोङो दा थांगासिनो नोंथांमोना नायलांदो एसे इन्जय खालामदो बेनिफ्राय गाइसफोर जोङो बार्थडे गार्लनि थाखाय जोङो मा लांगोन मा थागोन माने बिदिनो फिसा मोनसे माने ड्रेस फ्रकखौनो लांसै होननानै बेखौनो माने जों पसन्द खालामबाय आरो दखानाव थांनानैहाय माने मा लांगोन मा थागोन जासै बिदि बार्थडेफोराव थांबोला माने लांफेराखैबो आरो थांनायबो जाबाङा नालाय बेनिखायनो माने उन्दै गथ' फिसा माने बोसोरसेल' जानाय बेनिखायनो जिर' साइज मोनसे फ्रकखौनो लाना थांबाय आरो गोदोरसो जाखोना मा जाखो मोनथिला मा होनना बुंबावो बार्थडे गार्लना बेनो होफैनो होदो प्राइसखौ हेपि बार्थडे होन होनदों सोनिया हेपि बार्थडे टु सोनिया dari sama motor lebih lagi nak lebih tamam pokoknya guys bisa lagu nih siapa nonton jadi dari masalah ini kok kemudian ada dan masalah itu tuh party aku sih jenuh badi masalah nih guys laga bilang video kamu nak sudah last dan karver lah siapa nih biar dia tangan laga sih kan deh kamu semua kangen laga sih naik deh guys pernah beta pura fitting aja sekali lagau kawan lagai banyak dia lagau hasil musuh beri bagus berat beri runjak ini mulai guys pergi musuh hasil guys laga dan kau guys lagau so guys kalau nak video kemana di mundur guys berkomen kalau harus baba mana guru like comment tahu guys channel guru subscribe comment tahu guys ini datang sini pada ini bisa jadi bimnya benar masa itu sini orang masa itu sini orang ombak yang dah income tanah kita nak guys moजां खोनायाखै मा
फाननायमोन माखो So guysफोर जोङो बारदे सारदे सब जानानै फैबाय गाइसफोर ओइ नोंलाय मादों जाखो बयलार ना दाउदैजों जाखो नोंलाय नोंलाय माथो बेदरखौनो जायासै बेटा गाइसफोर जानानै फैबाय जोङो दायो थांगासिनो न'आव बेनिफ्राय गाइसफोर भिडिअआ दिनैनि गामिसेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय दा हराव माने स्पेसियेल भिडिअ फैगासिनो गाइसफोर उनाव दा गाइसफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो चेनेलाव गोजोनबा साबस्क्राइब खालामनो दाबावसै गाइसफोर